मोनफ्रोमबो मन्दिरावहाय कमिउनिटि हल होनायनि खोथा आं हाग्रामा महिलारि सारखौबो बुंखाबाय आरो जोंहा एसए मिटिं एक्जिकिउटिभ काउन्सिलावबो बियो एप्रुभ जाबाय। आंनि गिबिसिन खामानिया बेनोमोन। दाबो आङो मन्दिरनि खामानियावनो जुगाजुग जानानै दङ आरो मन्दिरनि खामानिखौनो मावजेनग्रोदों। हाग्रामा महिलारि सारा खोथा होनाय बायदि जाखाफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथोन होबाय, बेबायदिनो जोङो आगबारिलांदों। भेरगाव समस्तियाव गोबां मावनो गोनां खामानि जायफोरा सेंसन जाबाय, बेफोर खामानिफोरखौ जों दिनै आदारिला खालामदों। दिनै गोबां मावथांखिफोरखौ नोंथाङा बेखेवनानै होदों। दिनै बे जोंनि भेरगाव समस्तियाव जाफोर जौगानायनि खामानि बेखौ जोङो जुरिजेनबाय आरो रायजोनो खोथा होनाय बायदि जोङो मावनो नाजादों। रायजोनो जोङो खोथा होदोंमोन जे लामा गैयैयाव लामा बनायना होनाय, लामा थाखानायाव जोङो सिसि ब्लक बानायना होनाय, मन्दिराव जोङो कमिउनिटि टयलेट होनाय, बेबायदि खोथा होदोंमोन। बेबायदिनो दिनै बे भेरगाव समस्तियाव गोबां मावनो गोनां खामानि जायफोरा सेंसन जाबाय, बेफोर खामानिफोरखौ जों दिनै आदारिला खालामदों। बेयाव रायजोनि अननाय हेफाजाब जों मोनदों। बेखायनो जों बुंनो हायो हाग्रामा महिलारि सारा खोथा होनाय बायदि जाखाफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथोन होबाय, बेबायदिनो जोङो आगबारिलांदों। फैबाय थानाय समफोराव आरो माबायदि खामानि मावलांबाय थानो सानदों नोंथाङा, जिहेथु रायजो राजाया नोंथांखौ गोबां अनसायो? आंनि गिबिसिन खामानिया बेनोमोन। दाबो आङो मन्दिरनि खामानियावनो जुगाजुग जानानै दङ आरो मन्दिरनि खामानिखौनो मावजेनग्रोदों जे मोनफ्रोमबो मन्दिरावहाय कमिउनिटि हल होनायनि खोथा आं हाग्रामा महिलारि सारखौबो बुंखाबाय आरो जोंहा एसए मिटिं एक्जिकिउटिभ काउन्सिलावबो बियो एप्रुभ जाबाय। बे मोनसे मडेल जागोन, मडेल कमिउनिटि जागोन। बिनि गेजेरजों जों रायजोनि गोसोखौ जेन गोजोन होनो हायो आरो बे मडेल कमिउनिटिया जे बाथौ मन्दिरानो होन, मस्जिदानो होन, गिर्जानि मोनसे कमिउनिटियानो होन, बेखौ जोङो मडेल बानायगोन होननानै जोङो रायजोनि खोथा होदों। मैं কৈছো যে আমার মন্দির বিলাকৰ কাৰণে আমি কমিউনিটি মডেল কমিউনিটি আমি প্ৰপ'জ কৰিছিলোঁ ছাৰৰ তাত। এই মডেল কমিউনিটি অলৰেডি হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে এইটো অনলি ভেৰগাঁৱৰ মাত্ৰ নবনাওঁ, গোটেই BTCত আমি এটা মডেল কমিউনিটি বনাম বুলি তেখেতে এচি মিটিঙত এপ্ৰুভ কৰিছে আৰু এই মৰ্মে নেক্সট ফাইনেন্সিয়েল ইয়াৰত নিশ্চয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে মডেল কমিউনিটিৰ কাৰণে স্কিম পঠাব থাকিব আৰু হ'ব আৰু যিখিনি ডেভেলপমেণ্টৰ কাম আমি কৰি থাকিম।